गोग्लैनानै आखाइ बायदोंमोन बेना बबेथिं बाया मा आखाइया माने बायाखै आरो गोग्लैनानै बिदिनो आरो आखाइया माबाना नारथाना बुलाजोबदोंमोन दहायो ओमफ्राय ओंखायनो डाक्टरनाव लांनो लानानै फैबाय आरो आइखौ ओमफ्राय बिसोरथ' खारफाबोखायो नालाय टेलमि खारफाबोखालायबाय दा जेनबो लांबाय सानाबो हाबखानोसै स' नायलांदो गासिबो दिनैनि भिडिअखौ दायो ओमफ्राय नै लामाया बेनो दाबो मोजां जायाखै आरो कुल सरलपारानि लामाया नै दाबो मोजां जाथारा सरलपारा थांग्राफ्रा बेनिफ्रायनो उल्थापानिसिम खादां ना लामा गाज्रिया आयौ आयौ बेफोर गोथौ गोथौ दै गारियाव थालांदो दे मथ'दे जों बैयाव थांनानै फैग्रोसै बुराया बिन्दासनो हरगासिनो लादों नै नाङाबो मायाबो मिन्थिया आयौ गोबाव जादों मा जानाय बारायजोबथारबाय नामा गासिबो बेयाव थाइबेंआबो हनै लादे मैगं थाइगं बायनानै जानो हाला होनलाय मानो जिरायलाबायथारगोन नोंलाय जिरायलाबायथारगोन मिस्थि जानो बिलायथारदों नोंबो मिस्थि जायो तालमि जानांगौ होननायसो जाबाय चिंग्रि हाथायानो मोनसे दाबो जाखाङा नै बिस्रा गालांसै नोंसोरखौ जालाय दे आयौ दाबो लोमजाबाय आरो हारसिं हारसिं नोंहा नै खारलांनो नै थांबावबाय नै मथ'ब्लाव गारना बिजि थुजानो हमथाय दां आबौखौ बोरो मा मा मोनखो दख'ना लायाखै मुलिसो लायदों ओहो दैखराव फुनग्रा नोंना मेथाइया बोरो नोंनो मेथाइ होआसै आबैया आंनालाय मेथाइया आंना मेथाइ गैया बाव दैखराव होनो बिसिनाव दंमोन नो थुदो थुदो गाखोदो गाखोदो गाइस नै मा मा लाखो आङो दा थांनानै खिथाहैसै आरो दहायनिखौ जाफैफिनबाय मालाय नै मुथुआ दे
दहायनिखौ दोननानै जाफैफिनबावो नै मेंजोब्बाय जोंहा ओमफ्राय मेथाइया बाव दङ नै मा दङ माने जिरायखो Ile milla nih, mas kan? Ani yang mana ini? So guys, ini video was it. Thank you so much. Next video, bye bye.